बुरबकफोर बेयावनो जिरायनांगोन बे हाग्रायाव जायो फाग्ला फाग्लानो जिराय गासैबो स्राब बायनो फैसा गैया मारै सुनांगौ हाबफेनखो आंनो फैसायालाय मोसौफोर जानाय लोंनायाव थाङा दालाय अपसननि बायना फैगोन आं नोंसोरनो अपसननि मा अपसन बिलाय मा अपसन अक्सन होनो अक्सन हाट बुरबकफोर नोंसोर आंखौ फोरोंनो फैलायदों नामा फाटा कम्पानि मोसौफोर नंगौ नंगौ गावनानै होननाया अपसननिसो जायोबा मा डायलग होलाबायो आं गामांगा बखिलाबायनायालै मा नोंसोर हायाव जिरायनो हाला नामा माबालै बस आंना मै फिलिंगि जानो लुगैनाया नांथारालै बस मा मै फिलिंगि जालायखो फाग्लालाय बसआबो बुजिबावलासै सिख्लाब्रा सिख्ला नोंसोरनि खोथाय बाथ्राफोरखौनो बारा बुजिबाङा नङाना आङो जिरायदोब्रा नोंसोरबो बिदि गसंना थाबाय थानोसै बिसानिया जना आरो नोंसोर जना थानो हाया नामा नांथ'ला बस है बुरबकफोर बुरबकफोर दिनै खांसियालखौनो जानायसिन खोमा मोनाबालाय बस सेनिटाइजार होगोन आं होनांगौलै सालाखौ होनांगौलै जिखौ रोजोबनांगौलै दिनै होआ मानो नांगौलै होलै हो मोदोम मानदो नामा बिमानि गाइखेर जादोंबा सासे सालामाखै माथो दांजाबायसो जाला लिखिदो र' आं थांद' नोंजो bulannya gila 100 mas ya roh आंना बेयाव जाला दै गोथै जाजोब्बाय नुवाखै साइडआव दं So, नोंथांमोना बे भिडिअ'आव खुलु गुन्दा पार्ट 2 खौ नुनो मोनसिगोन